जतनो लामसगो गोदान भिडिअ जों दिनै हिंके नायलायनाय BA 6 सेमिस्टारनि मेजर पेपार अंखाबो 15 एबा 15 पेपारनि बुमुं अंखा ककबरक नभेल्स 2 एबा ककबरक कथमायं फिलनै फानो हनै मानो ककबरक बाय साना थांके ओ पेपारो मानि मानाय only कथमायं सिमिनो हिंके ओ पेपारो जों कथमायं सिमिनो मा फरायलायनाय हिंके जों तामो तामो कथमायं मा फरायलायनाय अबनो जों तलावो यूनिट बखाग कायसा कायसा के नाहारै नायखांके नुगै मानो तामो तामो फरायना नांनाय एबा सोलोंना नांनाय हिंके फायदिसों अबो यूनिट बखाग थांनाय सिवानो तामो तामो फरायना नांनाय एबा सोलोंना नांनाय मेटेरियल लग थमना नांनाय ओ भिडिअनि बिसिंतै नायलायनाय फायदि हिंके पहिला यूनिट ओनो जों नुगै मानो तंथाय नायतगै हनै कायसा कथमायं सुइनाय उंखा श्यामलाल देबबर्मा अबाहिनो यूनिट 2 ओ तंफिओ मनांनि पहर सुइनाय उंखा कुंज बिहारी देबबर्मा अबाहिनो यूनिट 3 ओ तंफिओ लांमानि रुकुंगो सुइनाय उंखा सुनील देबबर्मा अबाहिकेनो यूनिट 4 ओ तंफिओ लखपति सुइनाय उंखा शेफाली देबबर्मा अमाहिकेनो जों कायब्रै यूनिट ओ कायब्रै कथमायं मानि मानखा हिंके जों पेपार 15 नो बेबागै कायब्रै यूनिट दंगो ओ कायब्रै यूनिट नो कायब्रै कथमायं जों मा फरायलायनाय गे खाख्लायो नरक बुजिमान खोना हनै अबनि कुइसन रक नरक दातिनो मानि मानाय नरक तुमुं नमनि कुइसन एबा सजेशन नाङै तंखांके कमेन्ट ख्लाय सारि नरक नां रिप्लाय दिनाय ते दातिनो नरकनि बागै भिडिअ कतालबो तुइ तंगो अमनि कुइसननि बागै फाइनाल आमजोग मुंनि बागै बाहायके नरकनो चुबाचुक रैमानो आं सायतंनाय हिंके खाख्लायो जतनो बुजिमान खोना हनै हिंके जतनो हामबाय फारै बिदुनो अरनो मथागै रसनाय जतनो हायनो हाय हामबाय।